गैयालाय दस्रायाव थांलायबाय बङाइगावआव बङाइगावआवहाय थांब्रबनो होनना थांबाय थाब फैफिनगोन नो आं मोनसे लाबोदों गस्ला गाननाय थोआ होमबा दा औ दिनै फार्स्ट जाबाय बे मा न'आव थांना रायलायगोनबाय गाबोनसो थांगोन रायलायगोन नोङो बाहाय थाबाय थानाय न'आवनो थुनाय जाबाय ना बाजै लिरनो नाथाय लांना बा आखाइबो गोरोबला आंनाथ' लिरनाय जाया अन दा स्पट गोजा अन दा स्पट ना आं अन दा स्पट खालामसै ब्राव अन दा स्पटआ साबसिन जायो आदा माने डाइलगावथ' हाबदेरखायो अन दा स्पट ओरै बुंबा साबसिन जायो अन दा स्पट अन दा स्पटआ देन्जार आंना जेसेबां दं अन दा स्पट गोजा सर्ट फिल्मा मा सर्ट फिल्मा सोब बुस्थुआनो अन दा स्पटआ मोजां जाखायोगोनलै ओमफ्राय मोजांसिन जायो आरोखि लिरखानायबा बे लिरखानायल'सै नै बेखौ सिनायखादोंना बे जाहैबाय प्रिया एन्टारटेनमेन्ट खामोन नामा बेनि अनार बियो इउटिउब चेनेल प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटिउब चेनेलनि अनार बिराद मोजां मोजां भिडिअ लाबोयो नोंथांमोनाबो नायनो हागोन प्रिया एन्टारटेनमेन्ट सार्च खालाम बिनि उनाव नुगोन बिराद मोजां मोजां आरोखि माखासे एखमबा मोसानाय ओमफ्राय सर्ट मुभि मोजां मोजां प्लेस बेखौ खोन्थायो ओमफ्राय नैबे जाहैबाय बेनि हासबेन्ड बिराद सापर्ट खालामो बिसोरा ओमफ्राय सर्ट मुभियाव केमेरामेन हिसाबैबो खामानि मावो बिथाङा डाइरेक्टर आरो बेनो राइटारबो एसे औ माने बोराय बुरै सानैजों होख्लायखायो बिसोरो जेबो टेनसन गैया आरोखि सापर्ट खालाम नोंथांमोनाबो जोंखौबो जेरैबायदि सापर्ट खालामदों बिथांमोनखौबो सापर्ट खालाम आरो जोंखौबो सापर्ट खालाम नैबे जाहैबाय जोंनि बिटिआर इनफ' रैमालु बर' सिबनायदांसे माबायदि फिलिंस बिराद फिलिंआनो बिराद मोजां दिनै एसे कमेडि दिनै ना कमेडि जागोन आरो ना बेबो ससियेलि सारप्राइजसो जागोन नामा खोन्थाथ'ला जानो हानाय खोन्थाथ'ला पाब्लिकफोरनो खिथाथ'वा टाइटेलाव खिथानो हाथ'नाय नङा आदसा ओंखायनो मोजां मोजां आर्टिस्टफोर माबा खम खालामना फैखाबाय जोङो नैबे जाहैबाय जोंना मुंदांखा प्रेक्टिकेल दा थिउरि होनो आरो सासे दंबावो नै सेनियर आर्टिस्ट नैबे आदा बेबो रल खालामगोन बेहा बिहावनिनो ओरैबायदि बिहाव मा रोखोम बिहाव जागोनथाय नायबासो मिथिसिगोन बेहा जेबो बाया बिहा मारै जिउ लाबोखागोन होननानै आसा खाब्रा मोजां बिदा मादैयाबो मालाय थांगोदा नालाय बिहावनि गोरोबना थांदों जेबो लानांसै नों बिसिबां खालामो आरो ना उनाव जेबो नामा दा लास्ट बारावहाय बियोसो बियो जोंनाथ' बियो होनबा गैया न'फोरा बिमाजों फिसाजों न' सोराव लेखा माबाय आरोखि दा फिसासो बायनायावहाय लानानै सानदोंमोन आरो जोंना थेसेफोर बिमा फिसा जायो होनबा गैया आलु बाखा जाबाय